बिमा-बिफाखौ खावलायो नोंथांमोना फिसाफोरखौ प्राइभेटआव हगारनायफ्रा बांसिन जायो दे, प्राइभेटनिया बांसिन जायो। आं प्राइभेटआवबो माबायो नालाय, बेयाव नुदों आं माने फिसबो होसिगोन, क्लासबो खालामा गथ'फ्रा, ओमफ्राय मेक्सिमाम गथ'फ्रानो खालामा, इन्ट्रेस्टआनो गैया क्लासआ मा बुस्थु। जास्ट बियो श' देखायनो थाखाय बियो प्राइभेट स्कुलाव हाबदों, नेकटाइ मारिदों, बिदिनो जुथा लंपेन्ट गाननानै हाबदों आरो, ओमफ्राय क्लासाव थाला, क्लास जाबा अबेबा साइडआव बबेथिंबा थाखोमानानै थासिगोन, ओमफ्राय मालाय हारसाफ्रा कनसेसनाव एडमिसन लायो, मा होनो फिसखौबो मान्थलि फिसफोरबो बबेखौबा सोरहाबा फ्रि सोरहाबा माबायो हाबो, ओमफ्राय बिसोरो मा साबसिन फरायनानै थाङो। लोगोफोर नोंथांमोननिसिम आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर दिनै बर' हारिनि सासे बर' बिमा, बिथाङा सासे फोरोंगिरि जानानै माबायदि गियान होदों, बा प्राइभेट स्कुल आरो सरकारि स्कुलाव फरायबा मा जायो, लोगोसेनो दानि बर' लाइमोनफोरा मा जालांबाय दं, मा थासारियाव दं, बैफोरनि बागै बहुद गियान होनायखौ नुनो मोन्दों। लोगोफोर बेनि गेजेरावनो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खावलायनाय, नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै सापर्ट खालामलायदो, लाइक कमेन्ट शेयार खालामलायदो। लोगोफोर बेखिनिखौ खावलायनाय थाहैबाय। थ'द' बिदिबा भिडिअखौ सुइसाइडआबो बिराद जाबाय जोंना बर'फोरनिया, गथ'फ्रा नंनायनि नङैनि इजिलि सुइसाइड जायो, बेयावबो मेरला गथ'फोर लस जाबाय, जायाखै होनबा? जायफ्रा ससियेल मिडियाजों कन्टेक्टआव दं बिथांमोना नुबाय, सोरबा सेंग्रानि थाखाय सोरबा सिख्लानि थाखाय माब्लाबाबो थैनाङा, रावबो मोजां राया, मिथिबाय? जों गोसोथोलायनोथ' उजियाखैना, गोसोथोनानै थैनो उजियाखै। लोगोफोर बिदिबा खोनाबाय जानांगौ जोंनि फोरोंगिरि मेडामा मा बाथ्रा बुंखो, गोसो थोलायनानै मा जालांबाय दं जोंनि बर'नि लाइमोनफोरा। फैदो बिदिबा बिथाङा गोसोथोनायाव गारजा फेरनोबो नांगौ, गारजा फेरनांगौ, इन्ट्रेस्टआनो जाया लाइफआव जुदि एक्स गैयाबा, एक्स थानांगौ, सिगां थाबायथिबाय थानो, उन मा होनो थाबायथिं नुहोबाय थानो बिराद इन्ट्रेस्ट जायो, मिथिबाय? नों माजों बेस्थ' जानो, एक्सनि खोथा एक्सखौ नोंबो मिथिनो लुबैगोन, एक्सआबो नोंखौ मिथिनो लुबैगोन, दोखो थैहाब गोसोथोलायनानै मोनाबाबो थांथारनांगौ मानसिया, होमबासो देरहायो। बिदिबा खोनाबाय जानांगौ, गोसो थोलायनायाव मा खालामोबा जिउआव देरहानाय फैयो, मोनथिबाय जानांगौ। लोगोफोर बिदिबा फैदो फुल भिडिअ नायलांसै। लोगोफोर बिथां मेडामा बा फोरोंगिरिया मा पइन्टखौ लानानै बर' हारिनि थाखाय बा लाइमोनफोरनि थाखाय मोजां पइन्ट लानानै बाथ्रा बुंनायखौ खोनानो मोन्दों। फुल भिडिअ नायलांसै लोगोफोर, बिदिबा स्किप खालामालासिनो फोरोंगासिनो दं, नङा होमबा? सोरबा गोरोङा गोरों, बे बर' मिडियामनिफ्रायबो बे डक्टरखौनो जाहैखायो, इन्जिनियारखौनो जाहैखायो, आरो डक्टर इन्जिनियाराबो मानसि होनबा, नङा होमबा? आबादबोथ' मावनांगोन ना, जानांगोन नामा? आं बिदि सानो आरोना, बेफोरखौ मालाबा फैसाफोरखौ बिराद लस जाबाय सानो आं, जोंनि बर'फोरनि फैसाखौ। आरो बिदिनो जोंनि समाजफ्रा गुबुंलेबो जाबाय, फैसाखौ जों सोरनो हरदों नोंथांमोना साननानै नायदो, नङा होमबा? बेखायनो बेफोरखौबो जों एसे आन्दाज लानांसिगौ आरोना। जायखिजाया आंहा बिदि बुंसोनांगौ बाथ्रा गैया, दा बुंनानै लालायबाय, सोरखौबा एसे नांजानाय बायदि जालायबाय, दाय नांलायबाय, बिदि मोनलाबायो। मालाबा सिरि थानो लुबैबाय जों, संसारा आंनि मथे सोलियाना, संसारा गावबागाव सोलिगोन, आं बुंबा मालाय मा जानो, नों बुंबा मालाय मा जानो, गावनि मथे सोलिलांबाय थागोन। जोंलाय हख्रावोबा हख्रावनायल'सो जागोन, बुंनायल'सो जागोन, मालाय मावग्राया मावबाय थागोन, जेरैखि जाया मोजाङा मोजां जागोन, गाज्रिया गाज्रि जालांबाय थागोन, बिदि सानखांनाय फैयो आरोना। थेवबो बुंनो होनाखै, एसे बुंबाय। दा जेखि जाया गथ'फोरबो जोंहा स्टुडेन्टफ्राबो बिदिनोसै, जोंथ' रायनायनि हिसाब गैया, मालायनि फिसाफोरखौनो जों खथ्थ' रायो, नोंथांमोना न'आव राया खोमा, खिन्थु जों नोंथांमोननि फिसाफोरखौ दोखो रायो, खोनाबा गाबगोनसो खोमा नोंथांमोना। दा जोंनिलाय जेबो नङा, नङा होमबा? जोंनि ना फिसा ना फिसौ ना बिसिनि साख्रिनि फैसा मोनजागोन ना मा मोनजागोन, जोंलाय मोनजायाबाबो मालायनि फिसाखौ जोङो बिराद बिदिनो रायलाबायनांगौ जायो, बुंनांगौ जायो, फरायनायनि, आखलनि, बेबहारनि, बायदिसिनानि जा मोनो आरो, बावलायलाङो गावबा बेसे मोजां बे समाव।
थेवबाबो गथ'फोरखौबो आं खावलाया गथ'फ्रा बांद्राय खायसे दङ दखान जों मिथियो अबा ड्राग्स मोनो अबा मा होनो सिगारेट बिदिनो माबा मा होनो गान्जाफोर मोनो सोरबा फिसाफोर बिदिनो बेगाव इउनिफर्म न'निफ्राय इउनिफर्म गारलांनानै स्कुलाव बेलेग ड्रेस स्कुलनिफ्राय ओंखारबा बेलेग ड्रेस गाननानै अबा सोबहैयो लोंहैयो जों मिथियो मिथिनायालाय दा सोरनि फिसाखौ जों नायथ्र'नो ओंखायनो आं बिमा बिफाखौ खावलायो नोंथांमोना फिसाफोरखौ प्राइभेटाव हगारनायफ्रा बांसिन जायो दे प्राइभेटनिया बांसिन जायो आं प्राइभेटावबो माबायो नालाय बेयाव नुदों आं माने फिसबो होसिगोन क्लासबो खालामा गथ'फ्रा ओमफ्राय मेक्सिमाम बर' गथ'फ्रानो खालामा इन्ट्रेस्टआनो गैया क्लासआ मा बुस्थु जास्ट बियो श' देखायनो थाखाय बियो प्राइभेट स्कुलाव हाबदों नेकटाइ मारिदों बिदिनो जुथा लंपेन्ट गाननानै हाबदों आरो ओमफ्राय क्लासाव थाला क्लास जाबा अबा साइडआव बबेथिंबा थाखोमानानै थासिगोन ओमफ्राय मालाय हारसाफ्रा कनसेसनाव एडमिसन लायो मा होनो फिसखौबो मान्थलि फिसफोरबो बबेखौबा सोरहाबा फ्रि सोरहाबा माबायो हाबो ओमफ्राय बिसोरो मा साबसिन फरायनानै थाङो बियो बिमा बिफानिबो दाय बिमा बिफाफ्रा फिसाखौ हगारबाथाय हगारबाय जोब्बाय बिदि खालामो लांलाय लाबोलाय दरखंआव नेबाय थागोन गेटआव खिन्थु दिनै मा फोरोंखो मा क्लासआ जायाखै मा होनो बबे एग्जामाव माबायदि जादों दिनै मा साबजेक्ट दंमोन रावबो सोंफेरा बिदियाव गथ'फ्रा मा बदमास खालामनानै थांदों बबे साबजेक्टआव माबायदि बिमा बिफाया मिथिया ओंखायनो खिथु खालामनांगौ एसे सोंफा मा जाखो दिनै क्लासआ मोनबेसे जादों सोर बबे साबजेक्टखौ गोरा मोनो बबेखौ माबायदि मा होनो टिउसनफोर नांगोन नामा ना नाङा नामा ना टिचारखौ बुंनांगौ नामा बेबायदि नोंथांमोनाबो खबर लानांगौ दा जोंना गार्जेन मिटिं लेंबाबो बर' गार्जेन रावबो थांखाया ना गथ'फ्रानो लाइजामखौ हैया ना माया मिथिया बर' गार्जेनफ्रा माबायाव थाङा गार्जेन मिटिङाव थाङा बे हारसाफ्रा मालाय गथि बुंफैयो आमुक सारनि क्लासखौ जोंना बारा हायाखैनो बारा बुजियाखैनो सारा एसे नायनानै होलाय जोंनिखौबो होनो जोंना उमुगाव एसे दुरबल जोंहानिखौ उमुगाव एसे बुंना होलाय देखायना होलाय सार होनफैयो खिन्थु जोंना रावबो गार्जेना बिदि होनग्रा गैया लिंबाबो फैया बे होनबा सोरनि दाय गथ'फोरनिल' दाय नङा बिमा बिफानिबो दाय ओमफ्राय बे सुइसाइडआबो बिराद जाबाय जोंना बर'फोरनिया गथ'फ्रा नङैनि इजिलि सुइसाइड जायो बेयावबो मेरला गथ'फोर लस जाबाय जायाखै होनबा जायफ्रा ससियेल मिडियाजों कन्टेक्टआव दं बिथांमोना नुबाय थायो खोमा बिराद गथ'फोर सुइसाइड जायो बिदि देरफुनाय गथ'फोर बेबो जोंनि थाखाय मोनसे गिथाव अबस्था आं बिसोरखौ बुंगोन सुइसाइड जानाङा माबा मोनसे जादोंबा समखौ ने नोंहा जुदि बिराद उसुबिदा बिराद गिथाव बाथाव आफोदाव खैफोदाव गोलैबायब्लाबो नों नेथ' दसे समा नोंनो राहा होगोन मिथिबाय आरो सोरबा सेंग्रानि थाखाय सोरबा सिख्लानि थाखाय माब्लाबाबो थैनाङा रावबो मोजां राया मिथिबाय जों गोसोथोलायनोथ' बुजियाखैना गोसोथोनानै थैनो बुजियाखै नामा बे 9, 10, 8, 9, 10, 11, 12 बेसांसोनि मानसि बिराद बे माबा जायो बिदि जायो ओंखायनो मोजां मोननायखौ इसिबां गिदिर साननाङा आरो दुखुबो जागारनांगौ गोसोथोनायाव गारजाफेरनोबो नांगौ गारजाफेरनांगौ इन्ट्रेस्टआनो जाया लाइफआव जुदि एक्स गैयाबा दंना गैया एक्स थानांगौ सिगां थाबायथिबाय थानो उन मा होनो थाबायथि नुहोबाय थानो बिराद इन्ट्रेस्ट जायो मिथिबाय नाबा माजों बेस्थ' जानो एक्सनि खोथा एक्सखौ नोंबो मिथिनो लुबैगोन एक्सआबो नोंखौ मिथिनो लुबैगोन दोखो थैहाबथानाव गोसोथोलायनानै मोनाबाबो थांथारनांगौ मानसिया होमबासो देरहायो सासे गोसोथोनायाव थैलाबायबा बे मा लाब जाखो मा नुस्लाबखो संसाराव ना दुखुखौनो मोनस्लाबखो ना सुखुखौनो मोनस्लाबखो मोना बे एक्सफोरखौबो दा जायफ्रा बोरैबा गारनो हादों बा गारजाबाय देनां एसे बैसो जाबा हाबा जाखांबा संसार जाबा इन्ट्रेस्टसो मोनगोरबावगोन बेखौनो गारजानायाव गाव जे माबायदि जादोंमोन बे सिटुएसनखौ साननानै इन्ट्रेस्ट मोनबावगोन जमनिसो जायो मिथिबाय
जायो आरो गोसोथोनायाव नोंखौ नांथारलाबा नाङाबालाय नाङासै आरो गाबबानो जाबाय बेसेबां गाबनो गोसो गाब खिन्थु थैनायनि खोथाखौ साननाङा गाबबाय था नों गाबनो जायगा मोनाबो जानो हागौ मालाबाथ' सोरबा बायदि जायगायाबो गैया जोंनोबो जायगा मोनामोन जोंबो जायगायानो गैया गाबनोनो मालाबा मा होनो हर गेजेरफ्राव गाबबाय मालाबा अखा सिजानायफ्राव गाबबाय मालाबा बाथरुम सिंफ्राव गाबबाय मा होनो जदामब्लिनानै गाब उन्दुनानै गाब दोखो दोखो गाब लासै हामलाङो बेबो मोनसे मा होनो समाजो मेडिसिन मिथिबाय इन्ट्रेस्ट जायो गोसोथोनायावनो गारजानांगौसो मा गोसोथोनायाव थैबाबो जानांगौ बिराद थैनानै लस जाबाय आरोना ओंखायनो आं बेखौबो सानो आरो गथ'फोरखौ दा बिमा बिफायानो दङ खस्थ' खस्थ' खालामनानै फेदेरबाय फोलावबाय ओमफ्राय मैया दाखालि साननै सानथामसो एसे अननायखौनो नंगौ बायदि मोननानै बिमा बिफाखौनो बावजोबनानै दसेनो सोरनिबा थाखाय गोदाव सोराव थैलाबायबाय बेबायदि जाया होमबा सोर मानसि मोजां होनो ओमफ्राय बिदिखौ लासिं सिंसो जायो ओंखायनो थैनायनि खोथाखौ साना आरो नों थैगोन मालाय हौवायानो जा हिन्जावानो जा गाबोननो गोदान मोनलायगोन ने जोंथ' थैनायजों थैफाबाय थानो हाया गाबफाबाय थानो हाया समानो गैखाया जोंहा ओंखायनो नों थैगोन नोंनो लस जागोन नों सोरखौबा सोगाबनो हागोन सोरखौबा दुखु मोनहोनो हागोन होननानै थैनाङा आरो संसाराव नोंसोर साननानै नायबानो जाबाय जायफ्रा थैनो सानबाय बायो खथ' मानसिफोर दं थांनानै थानो लुबैबाबो थानो मोनाखै मिथिबाय बोसोर बोसोर बेमार जाजानानै ट्रिटमेन्ट लाबाबो हामजायाखै मिथिबाय बिराद आफसुसमोन बिसोरो सापस नोंसोर केन्सार जानाय मानसि नुदोंना नुवाखै केन्सार जाजानाय मानसिफोर खथ' थांनानै थानो लुबैयो सिबायफोर नाजाबाबो बोसोर बोसोर मुलि जाबाबो ट्रिटमेन्ट लाबाबो खस्थ' सहायबाबो थांनानै थानो मोना बेसेबां आफसुसनि बाथ्रा आरो नोंसोर मा सानो सेकेन्डनि खोथा ने नै माबाबाय थैबायानोसै सिनेमायाव नुनायखाय सिनेमा बायदिसो मोनो ना मायो मिथिला आरोना सिनेमानाथ' थैफ्लायोसो खिन्थु अनलाइनबो थैयो दानिया सेंग्रा सिख्लाफ्रा सिनेमा बायदि ने केमेराखौ माबा खालामनानै थिक-थाक खालामनानै डाइरेक्ट सिदा केमेरायाव अनलाइन पास नांनानैबो थैयो मालाय माने हिर' खालामनाय जायोना हिर'इन जानाय जायो मिथिला आरोना जायखिजाया बेफोरबो जोंनि समाजाव माबा जादों आं बिराद गिदिर गिदिर खोथाथ' मिथिया नालाय ओरैनो गावालिया जों दा सोलिबाय थानाय जों मोनबाय थानाय खोथाफोरखौ होनबाय आरो जायखौ जोङो मा होनो सानो नाथाय सलुसनथ' बहा जों मोनस्लाबानो नङा होमबा थेवबाबो माब्लाबा सोरनिबा गेजेरजों सोरनिबा फंसे फंनै खोथानि गेजेरजों सोरबा मालाबा दसे माबायोबा रिलिफ जायोबा दा सोरखौबा बासिहोनो हायोबा बासायनो हायोबा बेखौनो जथेस्थ' साननानै जाबाना थां बुंलाबायो आरोना जाजाबाबो जाजायाबाबो जायखिजाया गोबाव जाबाय आङो दिनै जोंनि बे बाहिनगाव मेरगाव जिथु प्राइमारिनि बे गोथार बे महालयानि हाबाफारियाव नुजाथि फैनानै नोंथांमोन बयखौबो लोगो मोननानै बेखिनि खोथाखौ ओरैनो जाबाबो जायाबाबो सावरायनो मोननानै गोजोनबाय आरो साबायखर होदों नोंथांमोनाबो बे हाबाफारियाव जोंनि धोरोमनि मुङाव दिनै बेयाव ज' जानानै खौसेयै मोनबा गामिबाबो बहुत बुरजा मानसि नुबाय आङो ज' जानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो साबायखर आं धोरोमनि गोबां खोथा मोनथिया सार मा होनो बाबामोनहा आइमोनहा दहाय रायलायलांबाय इसोरनि खोथा धोरोमनि खोथा आं इसोरखौल' मिथिगौ खिन्थु धोरोमाव मा खोथा दं मा तत्व दं मा दं बेखौ आं जेबो मिथिया आंनि गोसोआव इसोर दं थांनाय फैनाय हाबनाय ओंखारनाय बहाबा थांगोन बहाबा जागोन लोंगोन बेखौ आं इसोरजों रायलायो बेल' आं उन्दैनिफ्राय बेखिनिया आंहा इसोरजों बेसेबां कन्टेक्ट दं नाथाय आं गोथौ धोरोमनि बाथ्रा बुंनो रोङा मिथिया बा बिदि धोरोमनि गियान लानो आं बिदि हाबनोबो मोनाखै समबो मोनाखै बा जानो हागौ मालाबा समफोर मोनबा आंबो हाबबाय बायनोबो हागौ बा बेफोरबायदि बुंनो हानाय मानसि जानोबो हागौ दा दिनै नोंथांमोननि सिगाङाव जिखि फंनैसो बुंबाय माबाफोर गोरोन्थि जाबायबा आंखौ जेन नोंथांमोना निमाहा होयो आरो बयबो आरोना आलासिफ्रा गिदिर दङ सारमोन दंसोगारो आं लाजियो गियान गोनांफोर सारफोर गासिबो सार गोजासो थेवबाबो आंखौ लेंहरनायखाय हिनजाव मानसि रावबो गैया नालाय खोनासंग्रायाथ' हिनजावफोरसो बांसिन जायो मिथिंफ्राव हौवाफ्रा बारा खोनासंखाया मालाय एसे बिसोर रोंसिनोबो ना ओंखायनो
बुंबाय आं हिनजावफोर जानानै रावबो गैयिनि इन्दि बिफां होननाय बायदि आरो जेनेबा इन्दि बिफाङालायनो रावबो गैयि दंफां जायगायाव बेनो राजा जायोनो दंफां गैयि जायगायाव इन्दि दंफां राजा आरो ससेल' साननैसो नुबाबो आंबो बिदिनो रानि जाबायदि बुंबाय जाबाना थांबाबो दा गासिबो गोरोन्थिनि थाखाय आं निमाहा बिनानै नोंथांमोन आलासि आरो बयनिसिमबो खनसे खुलुमफिननानै आंनि बे बिबुंथिखौ एसेयावनो